Guys, थाइजौ जालायनोसै आरोखि नै जोंना खुरमा भाया आथायगासिनो दङ। माबाबाय आरोखि सायगासिनो दं। बिगुर लेबदों। दंबावो मेला मेला। माबाजों आलु सायग्रा आलु हाग्राजों रुखिबाय आरोखि नै थाइजौआ। बे माखासे रुखिबाय बेखौ मिजि मिजि जाबाय। बिराद गोथाव जासिगोन बे एबार जानो। ओमफ्राय नै थाइजौआ दंबावो। लागायलायबाय बुन्दुआ नै थाइजौ रुखिग्राया। इजा एसे नायब्रा दुस। आया ओरैनायलै थाइजौ हाग्राखौबो नुवा। बोरै जानांगौ। बरिया बरिया नै थाइजौआ लागाव बुन्दु। दाबायदि गरम दिनाव थाइजौ जानांगौ आरोखि। मोजां जायो देहा सोलेरफ्रा थाजिम मोनो। बारा जाजाया आनलिमिटेड खिबुथिं साव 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 गलांगोनबो बारा जाबाथाय। नै बानलुआ लाबोबाय बानलु देनाया। ये देखो जाल मचाला जाहैबाय निमक का टेमा। काला लबन गैया काला लबन गोसोम संख्रि मोदोमफ्रु मोदोमलायगोन। हालदैबो लायदोब्रा हालदै हनै गोलैखो होनाङालै दिगदार जायो। हालदै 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 कालार होनांगौ होमब्लासो उदैफोरा मोजां जायो। हालदै होबा उदैया गाज्रि जायाब्रा हाजार गोखै जाबाबो। हालदैया सेफटि खालामो आरोखि। नोंथांमोनाबो मालाबा जायोबा हालदै होनानै जा उदैया बारा गाज्रि जानो नागिरा। होबाय आरोखि जाबाय। बानलुआ होदो लागाव बैसागु। होबावलै मजा जासिगोनलै बेसारा हले। दि संख्रिया होदो संख्रिया बरिया हो बरिया हो। संख्रि होग्रायाबो आसलसो। खोद संख्रि होबायसो जायो। लागाव बरिया। नाङालै बियो एसे होबाव। गोखैयाव एफा संख्रिया खम जायो नामाब्रा। लागाव एबार दे हमदो होदो। बरिया खिबा खिना आखाइखौ साफा सुनानै फैगोन ना फैयाखैलै। नांलाना फैदोंबा अरखौ जोबसिगोन दा। बरिया बरिया थाइजौ लागायग्राया नै मिस्टार कर्मा हारि कुरुमा। दे लागायखांबाय एबार जानोसै आरोखि। आखाइ सुबाय मानसि फैयो नामा जानो लुगैनायालै। What a lot of fish, lot of tasty. Boriale. Nih. Isi lagi sungkri isi lagi. Munut ba na munut ba. Kita di ini. Tuku balai bisa bermakan dari bioko kan. Bisa tekan kau. Bantu sudah baik tak benar. Lalu itu kan orang itu. Korma ji dulu jadule
जानानै देखेलिसि Kemana ni jadi kamdu. बरियालै Nanti ada apa? Mana suku? Dia hanya gaya. Hanya itu kan dulu. Nafsu. आलु बायलै Nafsu ni. जाखांबाय थाइजौखौ जाखांबाय एबार दै लोंसै नै थान्दा गुसुनो आरोखि Oh ini bisu. Kalau lama kayak ini. बरिया गुसुलै खिगुलाबायगोनसो नामा दै लोंनानै